संसाराव जों जोंनि जिउआव गोबां रोखोमनि मानसि लोगो मोनगोन लोगोफोर। खायफा मोजां, खायफा गाज्रि। खायफाया बुंगोन ओरैबायदि माव, खायफाया बुंगोन ओरैबायदि मावनाङा। नाथाय बेनिख्रायबो गोनांसिन खोथाया जाहैबाय जों जिउआव माखौ मावनाङा। फैदो बिदिब्ला लोगोफोर सोलों दिनै मोनथाम खोथा जायखौ जों जोंनि जिउआव खालामनाङा एबा मावनाङा। सेथियाव फैयो खुसिनि समाव जों जेब्लाबो रादाय एबा खोथा होनो नाङा। मानोना खुसिनि समाव जों गावखौनो जेबो साननो रोङा आरो बेबायदिनो खुसिनि समाव होनाय रादाय एबा खोथाफ्रा इयुनाव जोंनिनो दुखुनिबो कारन जाहैनो हागौ। नैथियाव रागानि समाव जों जेब्लायबो जेबो फिननाय होनो नाङा। मानोना रागाया जोंनि साननो हानाय गोहोखौ फोजोबस्राङो। रागाया जोंनि खर' मेलेमखौ खंख्ला खालामो। बेनिखायनो दसे समनि रागायाव फैनानै नोङो जानला मोनला फिननाय होयोब्ला बे फिननायनि इयुनाव जोंनि थाखाय मोनसे जोबोद गिदिर सोंथि जाहैफिनो। थामथियाव दुखुनि समाव जों जेब्लायबो जेबो थांखि लानो नाङा। मानोना दुखुनि समाव जोङो मोजां गाज्रि जेबो साननो रोङा आरो दुखुनि समाव जेखि थांखि लाया मानो बे थांखिया इयुनाव जोंखौ आरोबाव बांसिनसो दुखु होसिनो। थार खोथा बुंनो थाङोब्ला रादाय, फिननाय एबा थांखिफोरखौ जों जेब्लाबो गोथौवै सानै हयैसो लानो नांगौ। जुदि जों जेब्लाबो गासैबो खामानिफोरखौनो सानै हयै मावो अब्ला संसारनि गासैबो खामानिफोरखौनो जोङो समाधान खालामजोबनो हायो एबा गासैबो प्रब्लेमफोरखौनो जोङो सल्भ खालामजोबनो हायो।